इसोरा बाख्नायजाथों। दिनै आं बे सुंद' भिडिअनि गेजेरजों बैफोर गिर्जा आरो गिर्जानि लिडारफोरनि बिसय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जाय गिर्जाफ्रा आरो जाय गिर्जानि लिडारफ्रा राजनितिखौ गिर्जायाव बरायदों आरो राजनितिखौ गिर्जायाव सोदों। बुंनो होननानै सानाखैमोन आं, नाथाय दिनै बुंनांगौ जाबाय। आरो माखासे मण्डलिखौ आरो ख्रिस्ट' सिबियारि आंनि आंगो लोगोफोरखौ आरो मण्डलिनि लिडारफोरखौ दिनै सांग्रां जाहोनो थाखाय बे भिडिअखौ आं बानायनांगौ जानानै फैबाय। दिनै माखासे मण्डलिफ्रा बैफोर मण्डलिनि बागै, बैफोर लिडारफोरनि बागै मा सानदों मा सानाखै, नोजोर होदों ना होआखै, बेखौ आं दिनै मिथिया। जायफोर मण्डलिफ्रा आरो मण्डलिनि लिडारफ्रा दिनै राजनितिखौ खुला खुलि गावसोरनि गिर्जायाव बरायदों आरो गिर्जायाव सोदों। दिनै आं बेखौसो बुंनो सानदों जे राजनितिखौ गिर्जायाव सोनायनिफ्राय, राजनितिखौ गिर्जायाव वेलकाम खालामनायनिफ्राय गिर्जायाव माफोरबायदि प्रब्लेम जानो हागौ आरो गिर्जायाव माफोरबायदि गावजों गावनि गेजेराव समस्या फैनो हागौ। आरो लोगोफोर, समस्याया, जाथायफ्रा, प्रब्लेमा अलरेडि जाखागासिनो दङ, जों नुगासिनोबो दङ। राजनितिगा जेब्ला गिर्जानि बाहेराव सोलियो बा बानायो, ख्रिस्टानफ्रानो जाया मानो बा गुबुन धोरोमनि मानसिफ्रानो जाया मानो, जों बयहाबो राजनिति गेलेनो, राजनितिखौ सापर्ट खालामनो मोन्थाय दङ। नाथाय जेब्ला ख्रिस्ट' सिबियारिफोरनि बेलायाव जेब्ला राजनितिखौ गिर्जायाव वेलकाम खालामो, राजनितिखौ गिर्जायाव सोयो, अब्ला गिर्जानि थाखाय गोबां खहा जानो हागौ आरो गिर्जायाव माखासे बेले बेजे जेंनाफ्रा नुजानो हागौ आरो नुजागासिनो दङबो। माखासे प्रब्लेमा जागासिनो दङबो राजनितिनि थाखाय। नाथाय जोंनि माखासे लिडारफ्रा आरो मण्डलिफ्रा जानो हागौ बेफोर जाबाय थानाय बेले बेजे आरो जेंनाखौ नोजोर होआखै। नाथाय आं दिनै बुंनो सानदों, जाहाथे इयुनाव बेनिख्रुइ देरसिन जेंना, खैफोद, दुखुआ जाहाथे जोंनि ख्रिस्टान समाजाव आरो मण्डलियाव सोमजिया। आं रावबो पार्टिखौ गाज्रि होननानै बुङाखै आरो बबेबा पार्टिखौ सापर्ट खालामनांगौ, बबेबा पार्टिखौ सापर्ट खालामा होननानै दिनै आं बेवहाय बुंनो फैयाखै। साफ्रोम मानसिया गाव गावनि हास्थायनाय, गाव गावनि लुबैनाय आरो मोजां मोननाय बायदि सापर्ट खालामनो हायो। थिग बेफोरबायदिनो जोङो सोरखौबा राजनितिखौ मोजां मोननायलाय बिसोरखौ जोङो सापर्ट खालामनो हायो। नाथाय जेब्ला बे राजनितिगा जोंनि गिर्जायाव हाबो, गिर्जायाव बेखौ सोयो, अब्लाथाय जोंनि ख्रिस्ट' सिबियारिफोरनि, ख्रिस्टान समाजनि थाखाय, मण्डलिनि थाखाय गोबां बेले बेजे जेंना आरो खैफोदा सोमजियो आरो सोमजिगासिनो दङ। दा आं मानो बे बाथ्राखौ बुंदों होनोब्ला, गिर्जायाव
गासैबो मोनसेल' पार्टिखौ सापर्ट खालामग्रा थाया। मण्डलीयाव सोरबा UPPL खौ सापर्ट खालामनो हागौ, सोरबा BPF खौ, सोरबा कंग्रेस, सोरबा BJP खौ, सोरबा खम गोबां सापर्ट खालामनाय पार्टिफोर थानो हागौ। नाथाय बिनिनो जुदि सोरबा लिडारा बा गिर्जानि सोरबा बांसिन सापर्ट खालामनाय पार्टिखौ जुदि सोरबा गिर्जायाव बरायोब्ला, गिर्जायाव सोयोब्ला, बै पार्टिनि केन्डिडेटफोरखौ लेंहरनानै जुदि पलिटिकेलनि बागै जुदि सावरायलायोब्ला, मिथिं खुंलायोब्ला, केम्पेन खालामलायोब्ला मण्डलीया, अब्ला बै मण्डलीयाव माखासे प्रब्लेम, माखासे जेंना, माखासे गावजों गावनि गेजेराव नासयलायनाय, नायनो बालायनाया जानो हागौ। मानो होनोब्ला गंसे गिर्जायावनो गुबुन गुबुन पार्टिखौ मोजां मोननाय आरो सापर्ट खालामनाय सुबुंफोर थायो। दा बेखायनो जुदि सोरबा अपेनलि खुलायै जुदि गिर्जायाव सोरबा पार्टिखौ मोजां मोननाय, सापर्ट खालामनाय जुदि पार्टिखौ जुदि गिर्जायाव लेंहरनानै, सोरबा केन्डिडेटखौ सोरबा गिर्जायाव लेंहरनानै जुदि बिसोरखौ सापर्ट खालामोब्ला बा सापर्ट खालामनाय दिन्थियोब्ला, अब्ला बे गिर्जानिनो गुबुन पार्टिखौ मोजां मोनग्रा, सापर्ट खालामग्रा सुबुंफ्रा बा फोथायारिफ्रा बैसोर फोथायारिफोरखौ मोजां मोननाय नङा, हामजानाय नङा। गोसो सिंजों बिसोरनि फारसे मुगैनाय, नासयलायनाय, रागा जोंलायनाय, गाज्रि मोनलायनाया सोमजिगोन। जानो हागौ जोङो सानदेखालि गिर्जा गंसेयावनो हाबनानै इसोरखौ बाख्नायो, इसोरखौ खुलुमो, नाथाय बाखि दिनफ्राव बे राजनितिकनि थाखाय गावजों गाव गाज्रि मोनलायनाया, गावजों गाव मोनसा मोनसि मोनलायनाया, गावजों गाव नायनो बालायनाया सोमजिगोन आरो सोमजिगासिनो दङबो। दिनै लिडारफ्रा, मण्डलीफ्रा साननांगौनि बाथ्रा जानानै फैदों। राजनितिकनि थाखाय जों मानो इसोर खुलुमनायाव गावजों गाव मुगैलायनो, गावजों गाव नासयलायनो, गाव गावनि गेजेराव मानो गावलायनो? मानो होनोब्ला जिसुआ बुंदों, नोंसोरनि गेजेराव जुदि गावजों गाव अनलायनाय दङब्ला बेजोंनो संसारा मिथिगोन नोंसोरो आंनि चेलाफोर होननानै बुंदों। आरो गावजों गाव अनज्लाय होननानै जिसुआ बिथोन होदों। नाथाय दिनै जोंनि गिर्जायाव, जोंनि मण्डलीयाव माखासे राजनितिक मोजां मोनग्राफ्रा, माखासे मण्डलीफ्रा, माखासे मण्डलीनि लिडारफ्रा दिनै खुला खुलियै राजनितिखौ गाव गावनि गिर्जायाव बरायनायखौ दिनै जोङो नुगासिनो दङ। गाव गावनि गिर्जाफ्राव, मण्डलीफ्राव दिनै राजनितिखौ सोनायखौ दिनै जोङो नुगासिनो दङ। बेखायनो लोगोफोर, बे जाथायखौ जों थाबनो जुदि बन्द खालामलायोब्ला, लिडारफ्रा जुदि बेफोरखौ सांग्रां जानानै जुदि गोख्रों एक्सन लायोब्ला, इयुनाव जागोन गेदेर जेंना, खैफोद, मुगैलायनाय, नासयलायनाय, नायनो बालायनाया जानाय नङा होननानै आं बुंनो सानदों। मानो होनोब्ला लोगोफोर, राजनितिकआ मोनसे जोबोद साननांगौनि बाथ्रा। मानो होनोब्ला राजनितिक गेलेग्रा मानसिफोरनि थाखाय फार्स्ट प्रायरिटिआ मा होननानै जुदि बुङोब्ला, बिसोरनि पार्टिखौ जेरैखि जाया देरहाहोनाय। राजनितिक गेलेग्रा, राजनितिखौ सापर्ट खालामग्रा मानसिफोरनि थाखाय बिसोरनि पार्टिखौ बा गाव गावनि पार्टिखौ बा मोजां मोननाय पार्टिखौ जेरैखि जाया देरहाहोनायानो बिसोरनि मेन थांखि। बिसोरो नंखायबो बुंगोन, सैथोबो बुंगोन, सोरखौबा नासयगोन, सोरखौबा गादबगोन, बबेबा धोरोमनि सापर्टबो लागोन, बबेबा जाथिखौ मुगैगोन, बबेबा जाथिनि सापर्टबो लागोन। मानो होनोब्ला बिसोरनि मेन थांखियानो जाहैबाय जेरैखि जाया गाव गावनि पार्टिखौ देरहाहोनाय। दा बेफोरबायदि पार्टिजों लोब्बा लानानै
सोरबा गाव गावनि जुदि पार्टिखौ देरहाहोनायाव नंखाय बाथ्रा बुङोब्ला, थगायोब्ला, सोरखौबा नासयोब्ला, सोरखौबा गादबोब्ला, दा बेफोरबायदि पार्टिखौ जुदि जोङो अपेनलि गिर्जायाव लेंहरनानै गिर्जाया जुदि सापर्ट खालामोब्ला, गिर्जाया जुदि बिसोरजों गसंफायोब्ला, बिसोरखौ जुदि गिर्जायाव सोयोब्ला, अब्ला बिसोरनि दाया गिर्जायावबो गोग्लैगोन। बिसोरनि जे गाज्रि दागो, बै दागोआ मण्डलियावबो गोग्लैगोन। मण्डलिनि साफ्रोम फोथायारिफोरनि आरो लिडारफोरनि सायावबो गोग्लैगोन। बेखायनो जोंनि मण्डलिनि गासै फोथायारि आरो लिडारफ्रा बिनि बागै गोख्रोङै आरो गोथौयै साननानै एक्सन लानांगौनि गोनांथि जानानै फैदों। जोबनायाव आं बेखौनो बुंगोन, जुदि नोंथाङा बबेबा पार्टिखौ, राजनितिखौ मोजां मोनोब्ला मोजांमोन आरो बेखौ सापर्ट खालामबाय था, नाथाय गिर्जानि बाहेराव, गिर्जानि सिङाव नङा। गिर्जानि बाहेराव नोङो सोरखौबा सापर्ट खालामो, खालामबाय था, सोरखौबा मोजां मोनो, मोनबाय था, नाथाय गिर्जानि सिङाव नङा। मानो होनोब्ला गिर्जाया रावनिबो बेक्तिगत प्रपार्टि नङा। गिर्जाया इसोरखौ खुलुमग्रा मोनसे थावनि, मोनसे जायगा। बेखायनो बे इसोरखौ खुलुमग्रा थावनिखौ, जायगाखौ राजनितिकनि आद्दा दा खालामनो नाजा। बेफोरबायदि खालामोब्ला जोंनिनो खहा जागोन। दा बेखायनो आं बुंगोन जोबनायाव, जुदि सोरबा पार्टिखौ मोजां मोनोब्ला, सापर्ट खालामोब्ला, जों इसोरखौ मिथिनायलाय, इसोरखौ खुलुमग्रा जानायलाय, जोङो बांसिनै मा खालामनांगौ? बांसिनै जोंनि मावनांगौ आरो खालामनांगौ खामानियानो जाहैबाय जों पार्टिनि थाखाय आर'ज खालामनाय, पार्टिखौ इसोरनो गथायनाय आरो इसोरनाव भरसा खालामना थानाय। नोंथांमोना कमेन्ट्सआव खोन्थाहरबानो जाबाय, राजनितिखौ गिर्जायाव सोनाया मोजां ना गाज्रि। लोगोसे बे मेसेजखौ गाव गावनि साफ्रोम लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोन्थों।